गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जाया आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय आरो गोजोननायखौ बयनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। आरो अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दायो जाया आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव साफ्रोमखौबो आरोबाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, माय डियर साबस्क्राइबार्स एन्ड माय डियर भिउवार्स, नोंथांमोननिसिम दिनैनि बे सम आरो दिनजों लोगोसे गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव लाभ मुलाम्फा मोनदेरगोन होननानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो मिजिंथिहरदों। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफा, सेंग्रा सिख्लाफोर दङ बा गथ' गथायफोर जेसेबांनाखि दङ आरो जायफ्रा दायो सेंग्रा सिख्ला, गथ' गथाय, बिमा बिफा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमजों बे बाथ्राखौ खुब सिरियास गोख्रोङै आङो दिनै सावरायनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैदों। थ' बेनो जाहैबाय दिनैनि सावरायगोन टपिकआ दिनै बेनो जाहैबाय अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर। दिनै जोंहा बर'दिना ख्रिस्टमासआ खाथिनिफ्राय खाथिसिन दिनै फैगासिनो दङ, जागासिनो दङ। दिनै दिन टाइम समफ्रा दिनै थांगासिनो दङ। थ' बेनिखायनो दिनै बेनि सायावनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बेनि सोमोन्दै बे भिडिअखौ लाबोदों। थ' अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, टपिकआ बेनो जाहैबाय नोंथांमोनजों सावरायनो साननाय बा शेयार खालामनो साननाय टपिकआ मा बर'दिना गस्ला गामसा गोदान गानाबा बर'दिन जाया नामा? मा ख्रिस्टमासआ दामि दामि गस्ला लंपेन्ट पेन्ट ना दख'ना गोदान दामि गोदान गोदान जिनिसफोर गानबाल'नो बर'दिन जायो नामा? गोजाम बुस्थुफोर गानाब्ला बर'दिन जाया नामा? बेखौसो दिनै नोंथांमोनजों आङो दिनै सावरायनो सानदों। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनै बर'दिना खाथि जानायखाय गोबांथार दिनै जोंनि बाजारफ्राव ना जोंनि जेखि बाजार जाया मानो, लकालिटि जाया मानो बा टाउन जाया मानो, दिनै जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर, सेंग्रा सिख्लाफोर, गथ' गथायफोरखौ दिनै ख्रिस्टमासनि शपिं खालामनाय ना ख्रिस्टमासनि बाजार खालामनाय, गोदान गोदान सि जोम बायनायाव दिनै होंगो दोंगो जाज्लायनायखौ दिनै नुनो मोनजेनबाय आरो नुगासिनो दिनै दङ। बेनिखायनो नोंथांमोननिसिम बेखौनो आङो सोंथि दोनदों जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, मा बर'दिनाव गोदान सि जोम गानथारनांगौ नामा? गोदान सि जोम गानाबा बर'दिन जाया नामा? दिनै बेखौसो आङो नोंथांमोनजों सावरायनो सानदों। दिनै गोबांथार जोंनि ख्रिस्टियान न'खरफ्राव नोंथांमोना मिथिगौना बर'दिनाव गोदान दख'ना गोदान गस्ला पेन्ट मोनाबानो दिनै मा सोरबा सोरबा बर'दिनानो जाया, नांलाय खमलाय गिर्जाफ्राव दिनै फैया, बेबादिनो दिनै जायो। नाथाय अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनै इसोरा बेखौ लुबैयाखै। दिनै बेबादि जाबायब्ला बर'दिननि मुङाव गोदान गस्ला गोदान दख'ना गोदान पेन्ट मोनैनि नोंथांनि न'खराव नांलाय खमलाय जाबायब्ला बेखौ मिथिदो बियो इसोरनिफ्राय नङा, बियो सैताननिफ्राय बर'दिनखौ लानानै ख्रिस्टमासखौ लानानै सैताना माबा मोनसे नोंखौहाय इसोरनिफ्राय गोजान, इसोरनि बोरनिफ्राय जोंखौ गोजान खालामनो नागिरदों। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, जों दिनै ख्रिस्टियानफ्रा बेखौ मिथिनो नांथारगोन आरो इनायनो गोनांथार बेखौ मिथिनाया। जुदि बेखौ मिथियाब्ला बे मोदोमनि गाननाय जोमनाय रंजानायावनो दिनै सैताना दिनै खामानि मावगोन। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, बेनिखायनो फै जों मिथिनि जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै मा बुंदों, माखौ लुबैदों बै इसोरा
जोंनिफ्राय माखौ लुबैदों मा बे जोंनि खृष्टियानफोरनि इसोरा बा बे जिसु ख्रिस्टआ मोजां गोदान गोदान गाननाय जोमनाय सि जोम गाननानै बर'दिनाव रंजानांगौ होननानै नोंथांखौ जोंखौ लुबैदों नामा इसोरनि गाहाम बाथ्राया गोथार बाइबेलनि रावा जोंखौ बेखौ थिनदों नामा जों दिनै मिथिनि अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर दिनै बेखौसो नोंथांमोनजों आङो सावरायनो सानदों मानो गोबांथार दिनै दुखु मोनज्लायनाय जों खृष्टियान नखराव दिनै जायो बे बर'दिन समाव गाननाय जोमनायनि फारसे जानाय लोंनायनि फारसे थाखा फैसानि फारसे बेनिखायनो बे नांलाय खमलाय दिना सफैयैनि सिगां जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ दायो नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमजों बेखौनो आङो दिनै शेयार खालामनो सानदों आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों नांलाय खमलाय जानांगौ दङब्ला गाननाय जोमनायनि जानाय लोंनायनि थाखा फैसानि समस्याफोर दङब्ला बे बाइबेल सिरिनि गेजेरजों आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा बेफोरखौ फेजेननो हागोन होननानै मिजिंथिहरदों नायगिरि बयनिसिमबो अब्ला फै अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर जोङो बे समाव मोनसे बाइबेल सिरि जोङो फरायनानै खोनासंनानै जोङो लाग्रोनि मा होननानै बुंदों बेखौ मोननो हागोन र'म 12 बालाबनि 1 सिरि रमान्स चैप्टार 12 verse 1 बेयाव बेबादि बुंदों अनजाग्राफोर मा होननानै बुंदों बेनिखायनो बाहायफोर आङो नोंसोरखौ बानजायो इसोरनि गेदेर दयाजों नोंसोरनि मोदोमफोरखौ गोथां गोथार इसोरनो हामजानाय बुलि बादि होदो होननानै बेनो नोंसोरनि सैथोयै इसोरखौ खुलुमनाय अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर नोंथांमोना बे समाव मिथिनो मोनबायना खोनानो मोनबायना आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो खोनाबाय दिनै जोंनि गोबांथार खृष्टियानफ्रा दिनै सानो मोजां मोजां गोदान गोदान सि जोम गाननाय जोमनाय जोमनानै बर'दिनाव रंजानो इसोरखौ हामबाय होननो बाख्नायनो गिर्जायाव फैनो थाखाय जों लुबैयो जों खृष्टियानफ्रा नाथाय दिनै बाइबेला जोंनिफ्राय माखौ लुबैदों माखौ नागिरदों बे इसोरा बे जिसु ख्रिस्टआ बे गोथार बाइबेलनि रावा आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो खोनाबाय मा होननानै बुंदों पौला बुंदों बेनिखायनो बाहायफोर आङो नोंसोरखौ बानजायो इसोरनि गेदेर दयाजों नोंसोरनि मोदोमफोरखौ होनदों गोथां गोथार इसोरनो हामजानाय बुलि बादि होदो होननानै बेनो नोंसोरनि सैथोयै इसोरखौ खुलुमनाय अब्ला दिनै इसोरा बबेखौ नागिरदों मिथिनो मोनबायना मा बे बर'दिनाव मा बे ख्रिस्टमासाव गोदान मोजां गाननाय जोमनायखौ इसोरा नागिरदोंना जोंनिफ्राय अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर गोबाङानो दिनै बायदि रोखोम दिनै कुइसन सिखारनो हागौ नाथाय आङो बुङो नोंथाङा जे गाननाय जोमनाय दङ नोंथाङा जे दङ गोजामानो जाया मानो गोदाना जाया मानो बेखौनो गाननानै जोमनानै जोङो रंजानांगौ बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों मानो दिनै गोथार बाइबेला दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामदों इसोरनि बाथ्राया मा होनदों गेदेर दयाजों नोंसोरनि मोदोमफोरखौ होनदों जोंनि मोदोमफोरखौसो लुबैदों मा गोथां गोथार इसोरनो हामजा जानाय बुलि बादि होदो जोंनि मोदोमफोरखौसो अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर माबादि हामजानाय जोंनि मोदोमनिफ्राय लुबैदों बे इसोरालाय माबादि हामजानाय बुलिखौ दिनै लुबैदों बे इसोरालाय जोंनि मोदोमफोरखौ नोंथाङा मिथिगौ ना अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर फै जों गिबियाव गोसोखां हरग्रोनि जिसु ख्रिस्टनि क्रुसाव थैनायखौ जोंनि थाखाय गावनि मोदोमखौ दिनै बुलि होदों बे इसोर जिसु ख्रिस्टआ जोंनि पापखौ बासायनो जोंखौ पापनिफ्राय उदांस्रि होनो थाखायनो जोंखौ पापनिफ्राय बासायनो थाखायनो गावनि आखाइ गावनि खर' गावनि अहेब गावनि मोदोम गावनि आथिं गासैखौबो जोंनो दिनै बुलि होग्रोदों बे इसोरा जोंखौ बासायनो थाखायनो बेनिखायनो पौला बुंदों जोंखौबो बे गोथां गोथार इसोरनो जोंनि मोदोमफोरखौ मा होननानै बुंदों इसोरनो हामजानाय बुलि बादि होदो होननानै
अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर फै जोंनि आखाइफोरजों जों इसोरखौ आखाइ खबनानै जोङो बाख्नायनि आरो बोलि होनि जोंनि खुगा सालायफोरजों जों इसोरखौ जोङो हामबाय होनि गाननाय जोमनायजोंल' नङा अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर जोंनि आथिं आखाइजों जोंनि अंग प्रत्यंगफोरजों जों बे इसोरखौ हामजानाय बोलि बादि जों इसोरनो होनि गाननाय जोमनायजों नङा इसोरा दिनै बेखौ नागिराखै इसोरा जोंनि गोसो जोंनि मोदोमफोरखौ बे गोथां गोथार इसोरनो बेबादि बोलि हामजानाय बोलिखौसो दिनै लुबैदों बेनिखायनो जेब्ला जोङो रंजागोन मोसागोन बर'दिनाव बे इसोरनि मुङै हामजानाय दिनै जानो नांगोन जोंनि गान खननाय जोंनि सालाय गुस्थिजों गित रोजाबनाय ओंखारनायफ्रा बे इसोरखौ बाख्नायनाय दिनै जाथारनो नांगोन जोंनि आथिं आखाइफ्रा जोंनि फाव फेशनफ्रा जोंनि खुगा सालायफ्रा जोंनि अंग प्रत्यंग मोनफ्रोमबो देहा मोदोम गासैबो बे इसोरखौ जोङो हामबाय होनो नांगोन बाख्नायनो नांगोन आरो बे गोथां गोथार इसोरनि मुङै जाथों होननानै जोङो दिनै बे इसोरनियाव दिनै रंजानो नांगोन अब्लासो अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर दिनै इसोरा दिनै जोंनि मोदोमनिफ्राय बेबादि बोलि बेबादि होनायखौसो दिनै जोंनिफ्राय नागिरदों अब्ला दिनै जोंनि गोबांथार बिमा बिफा ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला गथ' गथायफ्रा दिनै माबादि इसोरनो बोलि होनो नागिरदों माबादि हामजानायखौ इसोरनो लाबोनो नागिरदों फै जों गोथौवै साननि फै गोथौवै जों मोनदांनि इसोरा दिनै बेखौसो दिनै नागिरदों आरो लुबैदों जोंनिफ्राय अब्ला मा जों बे बर'दिननि थाखाय गोदान गोदान गाननानै जोमनानै इसोरखौ हामबाय होनबाल'नो जागोन नामा इसोरा दिनै बेखौ रायखाङाखै मख'वाखैबो आंखौ आंनि जोनोम दिनाव गोदान गोदान गस्ला गाननानै दामि दामि गस्ला गाननानै आंखौ बाख्नायनो नांगौ होननानै बाइबेला दिनै जोंखौ बुङाखै नाथाय बेनि जायगायाव जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफ्रा दिनै अपोजिट उल्था दिनै जानानै न'खराव मण्डलियाव गावनि बेक्तिगत जिबनाव दुर्बल आलांबा नारासा समस्या दिनै लाबोनानै लायो नाथाय आङो बेखौ होनदों जायफ्रा आंनि बे भिडिअखौ दिनै नायगासिनो दङ अनजाग्रा खृष्टनि लोगोफोर आङो खावलायो फोरबो जिसु खृष्टनि मुङै बे बर'दिननि मुङाव gwदा इसोरा बेखौ नागिराखै फै इसोरा माखौ नागिरदों होननानै बुङोब्ला दायो जोङो बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै मिथिनो मोनबाय इसोरा बेबादिखौसो दिनै नागिरदों आं खनसे फरायनानै खोनासंहोबावनि अनजाग्राफोर बेनिखायनो बाहायफोर आङो नोंसोरखौ बानजायो होनदों पौला बे बाथ्राखौ इसोरनि गेदेर दयाजों नोंसोरनि मोदोमफोरखौ गोथां गोथार इसोरनो हामजानाय बोलि बादि होदो होननानै बेनो नोंसोरनि सैथोयै इसोरखौ खुलुमनाय बेबादियासो सैथोयै इसोरखौ खुलुमनाय जायोना अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर इसोरा दिनै बेखौसो नागिरदों आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन रमनिनो 8 बालामनि 12 सिरि Romans chapter 8 verse 12 बेयाव बेबादि बुंदों अब्ला दे बाहायफोर जोंहा गोनांथार बिबान दङ नाथाय जोङो इसोरनि मोदोमनि लुबैनाय बादि जोङो जोंनि मोदोमनि लुबैनाय बादि मावनांगौ बे नंलिया खनसेबाव अब्ला दे बाहायफोर जोंहा गोनांथार बिबान दं नाथाय जोङो जोंनि मोदोमनि लुबैनाय बायदि मावनांगौ बे नंलिया दिनै जोंनि मोदोमा मा लुबैदों नोंथाङा मिथिगौना बे बर'दिन समाव बर'दिना फैगासिनो दङ जोंनि मोदोमफ्रा मा लुबैदों गोदान गोदान गस्ला गोदान गोदान जुथा गोदान गोदान दामि दामि दख'ना ब्लाउस गाननाय जोमनाय सार्ट बायदि लुबैदों ना लुबैयाखै लुबैदों आरो बेखौनो मोनैनि गोबांथार न'खराव दिनै दावराव आङो बे समाव खावलायो जाया आंनि भिडिअखौ नायदों नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांनि लोगोनो आरो बेबायदि न'खराव शेयार खालामगोन आरो फोरबोनि मुङाव गाहामथारै जेन रंजानो हानाय बायदि बर'दिन समाव ओंखायनो बाइबेला बुंबावबाय अब्ला दे बाहायफोर जोंहा गोनांथार बिबान दङ नाथाय जोङो जोंनि मोदोमनि लुबैनाय बायदि मावनांगौ बे नंलिया मिथिबायना
जोंनि मोदोमा जेरैबायदि लुबैदों मावनांगौ बे नंलिया मावनांगौआ बिसो बे गोथां गोथार इसोरनो हामजानाय बुलि जोङो गावखौसो दिनै होनो नांगौ जोंनि आथिं आखाइ ना जोंनि खुगा सालाय फोरबोखौ बाख्नायनाय गान खननाय रोजाबनाय आखाइ खबनाय नोंनि आथिङा गिर्जायाव थाबायबोनाय नोंनि आथिंफ्रा इसोरनि खामानियाव थाबायलांनाय नोंनि सालाय गुस्थिफ्रा आखाइ खबनायफ्रा गासैबो इसोरनो हामजानाय बुलि बेबायदि दिनै जाथारनो नांगोन इसोरा दिनै बेखौसो नागिरदों थ' आसा खालामो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ आरो नायबाय नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों बे भिडिअनि गेजेरजों खोब गाहामथारै बुजिनो मिथिनो मोनबाय होननानै नायग्रा साफ्रोमनिसिमबो आङो मिजिंथिहरबाय आरो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा बेबायदि समयसायाव दङ बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे सोलोंबाय मोनदांबाय आरो फैगोन बर'दिनाव जेखौ दङ बेखौ लानानैनो गाहामथारै रंजानो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरबाय हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय